लोगोफोर नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन साख्रिनि रादाब साख्रिनि रादाब जायफोर बिथांमोनहा आंनिफ्राय हामलायबाय थादों बिथांमोननि थाखाय आं मोनसे साख्रि लाबोबावबाय बावैसो सिगां मोनसे हगारखांदोंमोन दहायसो आरो अब्लाबो नोंथांमोना बाहाय नुफिनबावनो हासिगोन बे जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोनदों बाहाय साउथ इन्डियान बैंक बाहाय प्रफेसनेलि क्लार्कआव नांगौ आरोखि क्लार्क एबा केरानि जायखौ होनना बुङो बे केरानि थाखाय साउथ इन्डियान बेंकआव नांगौ जानानै फैदों भेकेन्सिया टटेल 300 प्लास दङ नाथाय जोंनियाव सा सानजा एबा इस्टार्न नर्थ इस्टार्न जानाखि पार्ट दङ बेयाव जोंनियाव आसामबो दंफायो दा नोंथांमोनखौ डिटेल्सै नायोब्ला नुनो मोनगोन आरो बेवहाय जोंनि आसामखौ लाफानानै गासै 100 प्लास दङ नोंथांमोना बेखौ नायखांनानै उनावहाय नायबानो जाबाय आं दा खिन्थाना होगोन मारै मारै जानानै फैगोन बेखौ टटेल जेखिजाया बेवहाय दङ लास्ट डेट नोंथांमोननि थाखाय 30 जुन सोलिबाय थानाय दाननि 30 नैबे दङ बेखौ नोंथांमोना नुनो मोनदों क्वालिफिकेसननि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगोन मिनिमाम हायार सेकेन्डारि ग्रेजुवेटबाबो जेबो नङा नाथाय कम्पिउटार नलेज थानांगोन होनदों मिनिमाम 6 मान्थ बायदिसिना थानांगोन क्लार्कनि खामानि नालाय कम्पिउटार नलेजआबो बेवहाय थाथारनो होननानै फैगोन अब्ला लोगोफोर दा बाहाय नोंथांमोनहा जाखौ नुनो मोनदों बेनिफ्राय एज लिमिट दङ एज लिमिटआ जाहैबाय 18 इयार्सनिफ्राय स्टार्ट जानानै 31 सिम 31 बोसोरसिम खालामनो हानाय जागोन एसटिआल' नाथाय एसटि नङैफोरा 26 सिमल' हागोन 26 निफ्राय बारा जेनेरेलफोरा नाथाय एससि आरो एसटिनि थाखाय 31 बोसोरसिम खालामनो हानाय जागोन एप्लाइ खालामनायाव पेमेन्ट होनांगौ दङ बेयो जाहैबाय एसटिनि थाखाय 150 गुबुननि थाखाय गोबां दङ गुबुनखौ आं बाहाय सोफानाय जायाखिसै 150ल' लागोन रुपिस एसटिनि थाखाय जोबोद खम बेनो ओरैनो जोंनाव जानानैसो थाङो सेलारिया जाहैबाय 20,000 प्लास स्टार्टिंनिफ्राय 20,000 जागायनानै ओरैजाय आप टु 40 सिम दंहैयो नोंथांमोना बेखौ दायो नायबा नुनो मोनगोन बेनिफ्राय एग्जामा अनलाइन टेस्ट खालामनाय जागोन आरो जुलाइआवनो जागोन जुलाइनि 26आवनो जागोन होनदों ओमफ्राय पार्सनेल टेस्ट लादेरगोन पार्सनेल टेस्टआ जाहैबाय अरेल जानो हागौ बेखौ जेब्लाना अनलाइन टेस्टआव पास जागोन बिथांमोनखौ कल लेटार हरनानै लेंहरनो हागौ लेंहरखांनायनि उनाव नोंथांमोनखौ पार्सनेलि टेस्ट लानो हानाय जागोन ओमफ्राय बेनिफ्राय नोंथांमोनहा माबोरैहाय एप्लाइ खालामनांगौ बेनि सोमोन्दै एबा बबे लिंकआव हाबनांगौ बेनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिया जानो हागौ बाहाय होनाय होदों बाहाय ग्रुप स्क्रिनशट खालामना होनाय जादों www.southindianbank.com बाहाय हाबबानो नोंथांमोना बेखौ नुनो मोननाय जागोन बेनिफ्राय एप्लाइ खालामनो हानाय जागोन बेनि अनगायैबो नोंथांमोना दा गासैखौबो डिटेल्सै डिसक्रिपसनाव होनाय जादों बे आं दाहाय आंनि टेक्स्ट खालामनानैसो नोंथांमोननो होनाय जादों मानो होनबा अरिजिनेल भिडिअ खालामनाय जादों गुबुनफोरखौ कपि खालामनानै बा स्क्रिन भिडिअ खालामना हगारोबा गोबां प्रब्लेम जायो बेखौ आं बार बार बुंबाय थाखायो नाथाय जिखिनि होदों थिगानो नंगौआनो नोंथांमोनहा लिंकआव हाब डिसक्रिपसनाव हाबनाय लोगो लिंक मोनगोन नैबेनि एप्लाइ सार्कुलारनिबो लिंक मोनगोन आरो माबोरैहाय एप्लाइ खालामनांगौ बेनिबो लिंक मोनगोन बेनिखायनो नोंथांमोनहा जायफोरा एप्लाइ खालामनो गोसो लिंकआव डिसक्रिपसनाव हाबथारनानै नाय होमबासो मिथिनो मोनगोन गोबां कमेन्ट्स खालामालासे नोंथांमोनहा सोंहरालासे लिंकनि गेजेरजों थांनानै डिटेल्सै फरायना लानो हानाय जागोन गासैखौबो ओमफ्राय नोंथांमोनहा एप्लाइ खालामोब्ला खालामनो हानाय जागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर बावनाय जाबाय आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे नोंथांनाव बेफोरबायदि इनफरमेसना थाबैनो सहैबाय थायो सहैनायनि सिगां नटिफिकेसन बेलखौबो थुनानै दाबाव साबस्क्राइब खालामनाय लोगो लोगो नटिफिकेसन बेल फैखायो बेखौ जों थुथारनांगौ अब्लासो जोंनाव थांगोन बेनिफ्राय आं लास्टआव खेबसे बुंबावदों नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबाबा नोंथांमोना डिटेल्स मोननाय नङा एसेनोसै गोजोन्थों।